Hey guys, welcome back to my channel. नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायहरनाय थाबाय। दिनै बिराद गोबाव समनि उनाव नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। दिनैनि भिडिअआनो जाहैगोन मेकआपनि भिडिअ। जायफोरा मेकआप मोजां मोनो बिथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासेनो नायबानो जाबाय। स' बे आंनि बिनानाव लोदो बिनानाव मति आंथ' हामख्रें नालाय ओमफ्राय बिसोरो मति गोनजा। स' जायफोरा आंनि आवगोलनि भिडिअखौ नायदोंमोन आङो आंनि बिनानावखौहाय आवगोलावबो खनसे ब्राइडल मेकआप खालामखांबाय। बे टाइमावहाय आङो मेकआप आर्टिस्ट माने मेकआपनि कर्सबो लायाखैमोन, गाव हारसिंनो सोलोङोमोन आरो न'आवहाय मोजाङैनो जासाबदोंमोन। ओमफ्राय दिनै फिन खेबसे आङो देलायहोफिननोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो मा फुननानै आं बेखौ बेलेग खालामगोन बिनि महरखौहाय दैजिरिखौ चेन्ज खालामनोसै दिनै। बियो दैजिरि ओमफ्राय दैजिरिखौ सोर सिनायगोन मेकआप खालामखांनायनि उनाव दैजिरि बायदि नुगोन ना नुआ कमेन्टआवहायबो बुंहर। ओमफ्रायहाय बियो मैयासो माइ गायदोंमोन मैया बिस्रा न'आव माइ गायदोंमोन नालाय ओमफ्राय न'आवहाय माइ गायहैदोंमोन बियो सान्दुंजों खामनानै एसे माबा जानानै फैदों मानसिया। ओमफ्राय आं माबा माबि फुननानै बिनि मोखाङाव दाफबजोबनोसै ओमफ्राय बेखौहाय एकदम पुरा माने चेन्ज खालामना होनोसै बिनि लुकखौहाय। दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। स' गोबाव खालामालासिनो फैदो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। नै रेडि जाजोबनानै दं, मेकआप खालामनोसै जोङो। जन्त्र मन्त्रफोरा बेयाव दंजोबो। स' दैजिरिनिया मोखाङा साफाखा सुखानाय, बिनिखायनो आङो फार्स्टआवनो मयस्चाराइजार क्रिम फुननोसै। स' नायलांदो। दाना फुननोसै आइब्र'खौहाय आखिग्रोनानै लानोसै। स' नायलांदो। लादो फिसा लादो दैजिरि बिदिनो दोनसै दां लोगोफोर दैजिरिखौ बिदिनो दोनसै आङो मेकआप। स' आइब्र'खौ आखिबाय आङो ओमफ्राय दाना जिंनिखौहाय काट खालामनानै क्लिन खालामगासिनो आरो। भिडिअ'आव एसेबां मोजां देखायनो हायाबो जानो हागौ, बाट खालामगासिनो आङो। आइब्र'खौ आखिखांबाय ओमफ्राय शेपखौहाय मोजां होनोसै आरो बे कनसिलारजों काट खालामनानै मोजां मोनसे फिनिशिं खालामनानै मोनसे मोजां शेप होनोसै आइब्र'खौहाय। नायलांबाय थादों नोंथांमोना भिडिअखौ। स' लोगोफोर फाइनालि आइब्र'आ जाबाय। फारनैथिंबो एखे नुदों ना बेलेग नुदों एखेखौनो नुदों फारनैथिंबो। दाहाय मोजां देखायगोन। दाना आं बेयावहाय कनसिलार फोनदोंना बेखौहाय आङो लुज पाउडार होनानै सेट खालामनानै लानोसै बेखौहाय। नायलांबाय था। हाइलाइटार फोननोसै आङो जिङावहाय एसे फुननानै लानि बेयावहाय हाइलाइट जानायनि। आसिजोंबो फोनजायो आसिजोंबो, नाथाय आङो ब्रासजों फोनदों आरो ब्रास बिदि फिसाजों लानानै। आइब्र'आ दाना फुननोसै जोङो आइ शेड' हुदा बिउटिनिमोन हुदा बिउटिनि बे आइ शेड' पेलेटआ। ओमफ्राय आं आइब्र'खौ फुनदों पेकनिमोन। ओमफ्राय लुज पाउडारा जाहैबाय माबानि काप फरएभारनि। ओमफ्राय बे हाइलाइटारा बेयो वेट एन्ड वाइल्डनि। ओमफ्राय दा बे आइ शेड' जिखौ फुनगोन बियो जाहैबाय हुदा बिउटिनि। आं आइ मेकआपखौहाय बांद्राय इसिबां खालामा, ओरैनो लाइट खालामदों, सफ्ट एकदम नै गेजेरावल' एसे स्ट्रिमार होनानै होदों, बांद्राय खालामा, सिम्पोलैनो खालामगोन। दाना नायलांबाय थादों नोंथांमोना। आइ मेकआपआ माने बेखिनिया जाबाय आरो गाहायाव फोननो दंबावो। माने आं बांद्राय जेबो फोना, मयस्चाराइजार क्रिमल'सो फोनदों। ओमफ्राय बिनि उनावहाय दायो आङो प्राइमार एप्लाइ खालामगोन। प्राइमारखौ फुननोसै, एसेल' फुनगोन, बारा फुना। आं जितु प्राइमार फुनदोंमोन बियो मेकआप रिभलिउसननिमोन। ओमफ्राय दायो जितु आं कनसिलार फुनगोन ना बियो जाहैबाय पेकनि। बे मानसिया गुफुरखा आंनि सायबो बिराद गुफुर बियो। ओमफ्राय जेनेबा बे माइ गायदों नालाय, मैयासो माइ गायनानै दुब्लिनिफ्राय फैदों, बिनि थाखायसो बिनि स्किना एसे डार्क जानानै दं आरो। नङाबा आंनि सायबो ब्राइट फेरसिन आरो आंनि साय गुफुरसिन। आंथ' बारा गुफुर नंखाया, गोसोमसो। ओमफ्राय बे आंनि साय बहुत फेर आरो। जेनेबा आं एसे मेकआप लानायजों आंखौ साफा नुदोंमोन जानो हागौ, नाथाय आं आंनि स्किन टननिसो लादों दै फाउन्डेसनखौहाय। आं गुफुर नुवाखै, बाट केमेरायावहाय आंखौ गुफुर नुदों आरो ना, नाथाय आं आंनि स्किन टननिसो लादों फाउन्डेसनखौहाय। स' नायलांबाय था। दायो बे जाबाय, बिनि उनावहाय आं दायो फाउन्डेसन एप्लाइ खालामगोन। आं खोन्थाखानोसै फाउन्डेसनखौबो आङो पिएससिनि पेकनिनो फुनगोन। पेक ओमफ्राय गिभेन्सि मिक्स खालामनानै फुनगोन आरो। बिदिनो फाउन्डेसनखौ आङो पिएससिनि पेकनिखौनो फुनदों। गार्ल बे मोननैखौहाय मिक्स खालामनानै फुनदों आङो। बेनियावहाय मिलायनानै फुननानै होबाय आरो। आं फुनगोन बे माबाखौहाय
कन्सिलार हाइलाइटार एसे हाइलाइट खालामनो थाखाय बियो मेबेलिननि दा बे मेबेलिननि दं बेखौनो फुननोसै आङो माने दायोथ' हाबानि सिजनबो गैया नालाय ओमफ्राय बेनिखायनो बिनि थाखायनो प्रडाक्टफोरखौ बायनाय जायाखै जाखिनि दङ बेजोंनो खामानि जासिगोन आरो ना इउज जासिगोन बेखिनियानो बन्द' खालामफैलाय कारेन्ट थांना होबाय दानाबा फेन नै बेखौनो चाइनिस फेन बिराद गोबाव जाबाय आं बेखौ बायनानै दोननानै इउज खालामनाय जाया ओमफ्राय दिनैसो बोरैबा गोसोखांनानै दिहुनदों आङो गरम बोथोराव दैजिरिया महारानी बायदि मोनलायलायदों गावखौनो गाव महारानी बायदि मोनदों नामा महारानी राजा रानिफोरनावसो बिदि ओरै सिबनाय नुयोना गोलाव लानानै ओरै गोदो जों मा होनो टिभिफोराव नायोमोन ना सिरियेलफोरना गोदो राजा रानिनियाव बिदि ओरै सिबना होयोमोन राजा रानिनो दा दैजिरिया रानि बायदि मोनदों ओमफ्राय माने बिराद गरम नालाय बोथोरा ओमफ्राय कारेन्टआबो थांनानै होबाय फेनाबो बन्द' जाबाय ओमफ्राय बिराद गरम मोनदोंनो बेनिखायनो थाब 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 खालामदों आरो आं मेकआपखौहाय दैजिरि मेगन खालामलाय आइलेसखौ फुनबाय ओमफ्राय दाना मोखांनि मेकआपआ अलमस्ट जोब्बायानो माने गरम नालाय ओमफ्राय हेयार स्टाइलखौल' खालामनोसै ओमफ्राय होमबानो जाबाय आरो बिराद गोलोमदों गरमथार मादि नुदों नोंथांमोना कमेन्टआवहाय बुंहर दे ओमफ्राय हेयार स्टाइल खालामबाथाय पुरा देखायजोबनोसै दाना हेयार स्टाइलखौ फटाफट खालामनानै लानि अफ केमेरा खालामनोसै हेयार स्टाइलखौ देखायबाय थाला ओमफ्राय कमप्लिट जाबाथाय देखायनोसै आरो स' गाइस नै फाइनाल लुक जोब्बाय माबायदि नुखो मेकआपखौहाय नोंथांमोना बुंहरदो आंथ' मोजांखौ नुदों बाट केमेरायावसो बांद्राय गुफुर नुदोंबो जानो हागौ ओमफ्राय बे ब्लास जिथु गोजा फोनदोंना आङो बांद्राय नुवाखै फनावहाय नाथायबा मोजां जादों आरो बे बिबारा न'नि आरो न'आवहाय बारनानै दं बिफाङाव बिराद मोजां नुदों बिबारनि कालारखौ नायलाय जि मोजांखा कालारा बुंहरदो नोंथांमोना माबायदि नुखो आखायाव फुनाखै दै माने मानसिया बे गुफुरखा हा माइ गायनायजोंसो बोरैबा जादों बेखायनो आखाइफोराव फुनलायलायासै मोजां नुदों माने बेलेग नुदों दहायनिजों ओमफ्राय दानिजों मिलायाखै आरोना आं दैजिरिखौ एकदम पुरा सोलायना होबाय चेन्ज खालामबाय नोंथांमोनासो मादि नुखो दा कमेन्टआवहाय बुंहरदो दैजिरि नों मादि मोन्दों देलायनानै जादोंना जायाखै मिथिला दा नोंथांमोनासो बुंहरनो हासिगोन जादोंना जायाखै नोंथांमोना बुंहरदो मेकआपखौहाय माबायदि नुखो बुंहरबानो जाबाय